खुलुमबाय लोगोफोर आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आसा खालामो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना माबाफोर सोलोंनो हागोन होननानै सानसेखालि मोनसे ट्रेन स्टेशनाव सासे भिखारिया पेन्सिलजों बुंफबनाय खुरै लानानै जिरायनानै फानगासिनो दंमोन बे समावनो सासे फालांगिरिया बेनि खाथिजों थाङो आरो पकेटनिफ्राय 50 थाखा दिहुननानै बेनो होलांनायसै नाथाय फैसा होनानैबाबो बे फालांगिरिया गंसेबो पेन्सिल खननानै लायाखैमोन बियो सिदा ट्रेनाव गाखोहैयो आरो गाव बुक खालामखानाय सिटआव जिरायनानै थाहैयो दसे समनि उनाव जेब्ला ट्रेना खारनो लागा जाबायमोन बे समाव बियो फालांगिरिया हाखु दाखु ओंखारनानै बे भिखारिनिसिम फैयो आरो पेन्सिल गंनै दिखोनानै बुङो आं बे पेन्सिल गंनैखौ लागोन मानो होनबा बेनि बेसेन दं भिखारिखौ बेबायदि होनना बियो पेन्सिल गंनैखौ लानानै हाखु दाखु ट्रेनाव गाखोहैफिननायसै दानिया माखासे बोसोर बारलांखांनायनि उनाव बे फालांगिरिया मोनसे पार्टी एटेन्ड खालामनो थांदोंमोन आरो बे पार्टियाव बै भिखारियाबो दंमोन भिखारिया बै फालांगिरिखौ नुनाय लोगो लोगो सिनायनायसै आरो बेनि खाथियाव थांनानै बुंहैनायसै जानांगौ नोंथाङा आंखौ सिनायाखै जानो हागौ नाथाय आं सिनायो बेबायदि बुंनानै बियो थांखांनाय समफोरनि जाथायफोरखौ फालांगिरिनो फारि फारि खिथालांनायसै अब्ला फालांगिरिया बुंनायसै औ एसे गोसोआव फैदों बै समाव गंसे स्टेशनाव सासे मानसिया पेन्सिलजों बुंफबनाय खुरै लानानै स्टेशनाव जिरायनानै फानबाय थायोमोन नाथाय नों बेवहाय टाइ सुट गाननानै मा खालामदों अब्ला भिखारिया फिननाय होफिननायसै जानो हागौ नोंथाङा मिथियाखै बै समाव नोंथाङा आंनि थाखाय मा खालामदों आंनि सायाव अननाय दिन्थिनायनि सोलाय नोंथाङा आंनि सायाव जोबोद मोजां बेबहार खालामदोंमोन आरो खुरैनिफ्राय पेन्सिल गंनै खनखांनानै बुंदोंमोन बेनि बेसेन दं होनना जेराव नोंबो सासे बेफारि आरो आंबो सासे बेफारि होनना नोंथाङा थांखांनायनि उनावसो आं जोबोद सानदों जे आं बेवहाय मा खालामदों आं मानो मागिदों आं गावनि जिउखौ मोजां खालामनो थाखाय गावनि जिउखौ सुद्रायनो थाखाय नोंथाङा थांखांनायनि उनावनो आङो मोनसे थिरांथा लानायसै आं गावनि थफ्ला थफ्लिखौ थिखांनानै गिदिं थाबाय पेन्सिलखौ फाननो हमनायसै बेबायदिनो आंनि बेफारा लासै देरलांनायसै लोगोसे आङो कपि बिजाब स्टेशनारि आइटेम बायदिसिनाफोरखौ आङो लाफानो हमनायसै आरो दिनैनि समाव बे सहराव बेबायदि मुवा बेसादनि बयनिख्रुइ देरसिन फालांगिरिया आंनो साप्लाइ खालामजोबो बेनिखायनो आंनि मान आरो सन्माननि थाखाय नोंथांखौ आं दिनै थेंक इउ होननानै बुंनो सानो मानो होनबा बै समनि घटनाया आंखौ गमामायैनो सोलायहोदों आरो दिनै आं बेबायदि थासारियाव दं अब्ला लोगोफोर नोंसोर गावनि थाखाय मा सानो नोंसोर गावनि थाखाय मा थिरांथा खालामदों नोंसोर गावखौनो गाव मोजाङै बुजिनो हागोन ना हाया बेफोर गासैबो खोथा बाथ्राखौनो जोङो इनडाइरेक्टलि सेल्फ रेसपेक्ट होननानै बुङो गुबुनफ्रा जोंखौ मा सानो बे खोथाया एसेबां गोनां नङा थामहिनबा गुबुनफ्रा जोंखौ मा सानो जोंनि सोमोन्दै मा सानो बेफोरखौ जों जेबो साननो नाङा नाथाय नों गावखौनो मा सानो नों गावखौनो मा खालामनो सानो बे खोथायासो जोबोद गोनां नाथाय मोनसे खोथा रोखा जायोदि जों गावनि सोमोन्दै जेखि साना मानो साननाय बायदि माब्लाबा सोरनिबा फिसा खामानि मावनायनि थाखायनो जों मटिभेट जानानै खामानिखौ मावलांगारो आरो बे खामानियानो समजों लोगोसे जोंखौ सिनायथि होयो जोंखौ गायसनो गोसोआव लाखि जे जोंनि सेल्फ रेसपेक्टनि थाखायसो जोंनि गोसो सिङाव थुलुंगानाया सोमजियो जायखौ जोङो सेल्फ मटिभेट होननानै बुङो जुदि सेल्फ रेसपेक्ट होननाया नोंथांमोननि गोसो सिङावबो दङ अब्ला जिंगा दासि सानसे नङा सानसे नोंथांमोनाबो माबा मोनसे मावनानै दिन्थिनो हागोन बेनिखायनो लोगोफोर बेयो गोनां जे जों गावनि गोसो सिङाव मोजां साननाय मोजां बिचार सेल्फ रेसपेक्टजों लोगोसे खामानि मावनानै गावनि जिउआव दावगालां बेखिनियानो लोगोफोर दिनैनि भिडिअ आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों माबाफोर सोलोंनो हादों होननानै जुदि नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों माबाफोर सोलोंनो हादों माबाफोर बुजिनो मोनदों अब्ला नोंथांमोना भिडिअखौ लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव